दिनै 30थि गथ'साफोरनि बिगियान माने दिन्थिफुंनाय बे हाबाफारि जों बेहाय लादों। जोंनि बे उदालगुरि जिल्लानि गासै 150निबो बांसिन प्रजेक्ट आरो मडेल जोंनि फरायसाफ्रा गोसो गुदुङै बेहाय लाबोनायखौ नुनो मोनदों। आरो बेनि गेजेराव जोङो मा नुनो मोनदों जे माखासे आप टु दा नेशनेल लेभेलाव थांनो हाथावथाव जों प्रजेक्टफोरखौ जों बेहाय नुनो मोनदों। दा जोंनि मानगोनां जि जोङो जाज बिथांमोनखौ जोङो अलरेडि एपइन्ट खालामखाबाय आरो बिथांमोनाबो रोंगौसा गोनां गोजा सोरबा नेशनेल लेभेलाव थांनानै फैनाय साइन्टिस्ट उन्दै साइन्टिस्टफोर दङ आरो बेजों लोगोसे फोरोंगिरिफोरबो दङ आरो बिथांमोना दा साइन्स प्रजेक्टफोरखौ नायफामगासिनो दङ आरो बे नायफामनाय लोगो लोगोनो जों मिजिंथियो जे जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय जि जाखांफुनाय उन्दै उन्दै गथ'साफोर बे बिथांमोननि गेजेराव साइन्सनि फारसे मोनसे जिथु गिनाय जोंनि स्पेसियेलि बर' मिडियामाव दङ बेखौ बिथांमोना गैया जागोन आरो लोगोसे बिथांमोना साइन्स साबजेक्टखौ बजबनानै लागोनखौ आं मिजिंथियो। जों नुदों नैबे खिन्थु खोराबारि हायार सेकेन्डारि जि जादों बेयो माने साइन्स कनफारेन्स जादों बेनो हिस्टरि मानोना सिगाङाव बिदि माने जोबोद बेयो आंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि मानगोनां हेडमास्टारफोर आरो प्रिन्सिपाल बिथांमोनखौ आं गले गले खावलायदोंमोन जे नोंथांमोना जेसेबां हायो जोंनि उन्दै उन्दै गथ'साफोरखौ इनकारेज खालामनांगौ साइन्स प्रजेक्टनि थाखाय आरो बे हिसाबैनो गमामायैनो जों सानदोंमोन जे बे 100नि बारनाय नङा खिन्थु नाथाय दिनै 150निबो बांसिन दिनै साइन्स प्रजेक्टफोरखौ एमइ स्कुलनिफ्राय लानानै हाई स्कुलसिम जेसेबां फरायसालिफोर दङ गासैबो बेहाय लाबोनायखौ जों नुनो मोनदों। बांबावगोन होननानै आं सानो खारन जोङो जोंनि फोरोंगिरि बिथांमोना हाजासे नाजाथाबगासिनो दङ आरो आं मिजिंथियो जे बिब्दि जुदि नाजाथाबनाय दङब्ला जोंनि जे उदालगुरियाव मोनसे साइन्सनि फारसे जावरिखांनाय सोमजिगोन। বিদ্যালয়ত নেশ্যনেল ছায়েন্স কংগ্ৰেছত 30 সংখ্যক ইয়াত আজি প্ৰদৰ্শনী হৈছে। আমাৰ জিলাৰ পৰা 150ৰো বেছি ছাত্ৰ ছাত্ৰী আহি শিক্ষক গাইড টিচাৰ আহি ইয়াতে মডেল প্ৰজেক্ট এইবিলাক প্ৰদৰ্শন কৰিছে। এইটো এটা আশাব্যঞ্জক কথা যে আমাৰ জিলাৰ পৰাই ইতিমধ্যে যোৱা দুটা বছৰে আমাৰ ষ্টেট আৰু নেশ্যনেল লৈ গৈছে। এইবাৰো আমি আশা ৰাখিছোঁ ওদালগুৰি জিলা একাডেমিক কাউন্সিলে আমি আশা ৰাখিছোঁ যে আমাৰ পৰাই ওদালগুৰি জিলাৰ পৰা অসমত পুৰস্কৃত হ'ব আৰু নেশ্যনেললৈ যাব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। আৰু আমাৰ যথেষ্ট ছায়েন্স টিচাৰসকলে যথেষ্ট কষ্ট কৰিছে আৰু আমাৰ হেডসকলেও কষ্ট কৰিছে। আমি ধন্যবাদ দিছোঁ। এনেধৰণৰ কাৰ্যসূচী ল'ৰা ছোৱালী বা শিক্ষাৰ্থীসকলৰ মাজত এটা বিজ্ঞানৰ প্ৰতি এটা হয় ধাউতি অকল ধাউতিয়ে নহয় তেওঁলোকক বিজ্ঞান মনস্কতাৰ প্ৰতি লৈ যোৱাত এইটো মানে আশাব্যঞ্জক সঁহাৰি পোৱা গৈছে আৰু ভৱিষ্যতেও তেওঁলোকৰ পিছৰ চামি ইতিমধ্যে আজি দুজন আমাৰ চাইণ্টিষ্ট ল'ৰা ছোৱালী আহিছে। তেওঁলোকক দেখি আমাৰ ল'ৰা ছোৱালী যথেষ্ট উৎসাহিত হৈছে। অলপ পিছতে তেওঁলোকৰ ইণ্টাৰেক্ট প্ৰগ্ৰেম আছে গতিকে আমি জিলা হিচাপে তেওঁলোকক এই ব্যৱস্থাটো কৰি দিছোঁ। दिनै गासै जिल्लानि माखासे फरायसालिखौ बेहाय लिंहरनाय जादों जे 30थि नेशनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेस 2022 बेहाय जों नुबाय 150निख्रुइ बांसिन प्रजेक्ट बेयाव फैदों। स्टुडेन्टसफोरा बाहागो लादों, स्कुलफोरा बाहागो लाफैदों आरो बेहाय जों गोजोननाय मोनदों जे जिहेतु आगोलनि समफोराव 100नि सिङाव दंमोन प्रजेक्ट्सफ्रा दा फैयै फैयै देग्लाय खैराबारि हायार सेकेन्डारियाव जितु जों आरम्भ खालामबाय बे कम्पिटिसनखौ जिहेतु जों बेयाव फाथिनो लादों दा बेहाय नुबाय 100निख्रुइ बांसिन बा 150निख्रुइ बांसिन पार्टिसिपेन्ट्स बेयाव दङ। जों बेनिफ्राय बेखौनो बुजिनो हादों जे नेशनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसनि दारा जोंनि स्टुडेन्टसफोरखौ आपकामिं जेनेरेसन जायफोर स्टुडेन्टस बिथांमोनखौ जों जथेस्थ साइन्सनि फारसे एट्राक्सनखौ जों लाबोनो हादों होननानै जों फोथायदों खारन जोंनि पार्टिसिपेन्ट्सआ बारायदों। आरो बेनि गेजेरजों जों बेखौनो फोथायनो नागिरदों, बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे नेशनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसआ थांनानै थाबाय थाथों आरो बेखौ दिनै जोंनि माखासे फोरोंगुरु बिथांमोना बेसिकेलि नैबे हायार सेकेन्डारिनि जायफोर फोरोंगुरु प्रिन्सिपालखौ लाफानानै बिथांमोना जथेस्थ हेल्प खालामदों आरो डिस्ट्रिक्टनि कअर्डिनेटर्स दङ बिथांमोना हेल्प खालामदों आरो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय गाइड बेसिकेलि साइन्स टिचार बिथांमोना गावबा गावनि स्टुडेन्टसखौ लानानै गावबा गावनि जिथु प्रजेक्टनि सायाव फुल मोनसे कनसेप्टनि गेजेरजों बेयाव डेमनस्ट्रेसन आरो कम्पिटिसना बेयाव सोलिगासिनो दङ। दा बेखाय जों गोजोननाय मोन्दों थारैनो दे बे जाबाय थाथों बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन आरो बेनि गेजेरजों दिनै जिल्लानि जिथु बयनिख्रुइ बेस्ट फार्स्ट सेकेन्ड थार्ड सेलेक्सन बेहाय जागोन माने साइन्स प्रजेक्टनि सायाव
आरो बेहाय मोनसे थेम होदों बिथांमोना जे आन्डारस्टेन्डिं इक'सिस्टेम एन्ड वेलबिं बेनि थेम हिसाबै होदों बिथांमोना आरो बेनि गेजेरजों दिनै गासै रिलेटेड जिखिनि प्रजेक्ट बेहा दायो कम्पिटिसना सोलिबाय थादों आरो दिनै जिल्लानि फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ बेहाय सेलेक्सन खालामनाय जागोन बेनि उनाव बिथांमोना जुदि बिथांमोन दिनै उदालगुरि जिल्ला 30तम राष्ट्रीय शिशु बिगियान समारोह जोंनि खैराबारि उच्चतर माध्यमिक बिद्यालयाव जादों आरो बे अनुष्ठाना फुंनि 8:15 जागायजेनदों आरो दासिम हाबाफारिया मोजाङैनो जाबोबाय थादों आरो जोंनि बे उदालगुरि जिल्ला डिस्ट्रिक्ट अर्गेनाइजेशन कमिटिनि आफादगिरि डिसि सार बिथाङा फ्लेग हस्टिंनि थाखाय फैनो गोनांमोन किन्तु बिथाङा बिखेख कारनाव फैनो हायासै आरो बिनि जायगायावहा डिस्ट्रिक्ट एकाडेमिक काउन्सिलनि सम्पादक सेक्रेटारि बिथाङा सामलायबाय आरो बे राष्ट्रीय शिशु बिगियान समारोह खैराबारि उच्चतर माध्यमिक बिद्यालयाव जानाया जोबोद गाजा गोमजायै जादों आरो जों गोजोननाय मोन्दों गोबां फरायसा फरायसुलिफोर फैदों आरो लोगोसे फोरोंगुरु बिथांमोनाबो फैदों आरो जोंनि गेजेराव मुंदांखा डक्टर गुसामि साइन्टिस्ट दङ बिथाङा दङ आरो बिदिनो जोंनि सार्कोल अफिसार बिथाङाबो उपस्थित दङ आरो SDO सार बिथां दीपक भुइया बिथाङाबो